खुगायाव बुंनो जेबो रावानो बाय दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासै नोंथांमोननि सिगाङाव आङो ससियेल मिडियायाव फैनांगौनि गोनांथि जाबाय खारन आंहा दिनै बिराद प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ दिनै आंनि बिफायाहाय बिराद गिदिर बेमाराव गोग्लैनानै दङ जों सानाखैमोन जे आंनि बिफाया बेबायदि जागोन होननानै खिन्थु जानायाथ' जादोंमोन आरो एसे गोबाव समनिफ्रायनो बेबायदि माने गेसनि प्रब्लेम बेबायदि सानबाय थादोंमोन डक्टर गिदिरनावबो बारा प्रब्लेम जाथ'वा बिदि मोननानै जोङो लांथ'नाय जायाखैमोन थेवब्लाबो साननै सानथामसो जाबाय जोंहा बिफाखौहाय डक्टर गिदिरनाव देखायनानै बेबायदि प्रब्लेम मोनबाय आरोना दा मा खालामनो बेबायदि जाबाय जोंहा फैसा थाखानिबो प्रब्लेम जाबाय दा सानसेयावनो 1 लाख बेबायदि फैसा थाङो जोंहा दा बाबाखौ सिलिगुरियाव लांबाय मोनसेल' बेमारबाबो अरजायामोन एथ'बां प्रब्लेम जानानै होबाय दा जोंहा ओमफ्राय दा मा बुंनो आरोना खुगायाव बुंनो जेबो रावानो दा बाबाया जोंना मोनब्रै मोनबा बेमाराव गोग्लैनानै दङ ब्रेन स्ट्रक जाबाय मोनसे लिभारनि प्रब्लेम लांसनि प्रब्लेम ओमफ्राय हार्टनि प्रब्लेम जानानै दङ दा मा खालामनो उपाय गैया ब्रेनखौबो अपारेसन खालामबावनांगौसो जानानै फैबाय दा बेखायनो आं गासै रायजो राजानि जानानै आंनि बिफानि जानानै थाइसे थाइनैबाबो हेल्प खालामहरगोन होननानै आं मिजिंथिबाय दा जेखियानो जाया मानो आंखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय जोंना बिमायाबो बेमाराव गोग्लैनानै दङ सोर साबेसेखौ नायथ्र'नो जाबाय जों दा बिमायाबो सुगार जानानै दङ जोंना बेबायदि दंस' जालांनो नागिरबाय जोंनि न'खरा दा जोंहा दिनै हा हु सम्पति फानबाबो हाख'वा जानानै फैबाय आरोना जा एसे सम्पति दङ बेखौनो फाननांगौ जानानै फैबाय थेवब्लाबो जोङो दा उफाय गैया आरोना एसे एनै रायजोफोरनि हेल्प मोनगोन आंखौ अनसायगोन होननानै आङो फुजिबाय आंखौ अनसायनानै थाइसे थाइनैबाबो हेल्प हरगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो दिनै आं लाजिया फांजिया बेबायदि बिनांगौ जानानै फैबाय आंनि बिफानि थाखाय खारन जोंहा रावबो हौवा मानसि गैया आरोना मा खालामनो जोंहा बाबा गैयाबानो जेबो गैया बेबायदिसो कन्डिसन जानानै दङ